Kenapa nasi re? Semua sih bisa kan? Mana awak tunggu naik? Nai nuakai nai slice jaga sendiri kamu kena nih, mukai iya dah kamu menjiana slice ini udah pun nasi kan? Mandeng? Oh, dealing nih. Baik nontonku, boy kau baik. Ang dah nemian jaga dong pibawa. Ang mana dekat pun naik darna mama bijak kai. Agak macam orang cendeng beja borbari batu mundur pot bien cila. Biang thang naik berserau kamu kelejan pediman. Sampai dah ang bekon nonton sosial dekat pun naik deng. Biar thamji nokor boro nokor dongman. Sampai mix dong warna Karbi, Rafa, Assamese, sampai ada Bengali, Muslim kasih dong jebar. Oblang tham nang makasih nanti kau dekat ni tham nang beta banca baik. Ni pergi sepeda tu akhirnya sepeda gunting. Saya thangi ruang ini, beno abis sepeda jagan dengan thai sepeda thoker na. Berapa pun sepeda jalan wa? Oh sepeda. Sepeda ni dah tinggal musakan magan orang biar nak thabai. Macam ya? Janaya hari ni kisari sungai jalan baik. Mana macam ni? Mana yang kisari sungai jalan. Tapi kisari ane? Tapi jatuh ke pun dia. Kau tu berapa lagi silai dia bermula ke pun. Medalai mat sandeng. Sampai basic kesumanan si perajan mawan pada mairong dali. संथ'वाखैनो दा लासैनो संनानै जासिगोन आरो ओमफ्राय दा ब्रेकफोरखौ माबानानै निजाय फैसा माबा खालामनानै बायना जाफैदो आरो दा आखायाव फैसाबो गैया रुम भाराबो कसमत मोना जोंफोरा रुम भाराफोराबो बेसेबां दाम मा खालामगोन मा मागोन ओंखायनो जों दा गोदाव सोराव बेफोरबायदिनो थाथ'दो आरो नटिस होखानायबाथ' माबा मोनसे जागौमोन ना नटिस होआखै जोंखौ खिन्थु होखानाय माबा मोनसे जागौमोन ओमफ्राय नटिस होनायबा जोङो माल माथाफोरखौ आगोलावनो मिथिबा दोनथ'नो हागौमोन नटिसबो होआखै ओमफ्राय पुलिसफोरा खानसे आगोलाव फैना बुंफैदो आरो बुंदो आरो जों ना लायनो थाखायसो फैदो नोंसोर न' सेफायगोन होनना गिनो नाङा होनना बुंदो ओमफ्राय आरो जों सेफायनानै थाबाय ओमफ्राय गारिया जेसिपिफोरा गथाय फैनानै पुलिसफोरा फैनानै सेफायनानै थांफैबाय आरो ओमफ्राय रावबो बादा होनानै हादोसै फनखौ रिसिभ खालामदो नै नुवाखै नै स्लाइसो जागासिनो दङ ओंखाम उखैनानै ओमफ्राय इया दा ओंखामबो मोनजायाना स्लाइसजोंनो उदै बुंनांसिगोन मा होनदों दै लोंनो ओमफ्राय माला सिफायबावगोन होनदों दिनैथ' सिफायथ'ला बुधबारै ओमफ्राय आदानाबोथ' गैला नङा पाकानि लुदोंमोन नामा नोंबो फ्लर बिदिनोसै आरोना लोगोफोर दा आलाय सिलाय जाजोबनानै दङ ओमफ्राय दसे थानानै जों दा मेन भिडिअखौ लाबोगोन दा आं ओरैनो नायथिंग्रोदोंल' माबायदि जानानै दङ नोंसोर नायबानो जाबाय नै ओंख्रिया जमा जानानै दङ बेहायनो संजादों जाहैबाय नै बेहायनो संजादों किसारि दाबो माने फुख्रि जावगासिनो दं जेसिबिफोरा नुबानो जाबाय नै Kenapa nasi re? Semua sih bisa kan? Mana awak tunggu naik? Kalau back sini kontak kan, जाबाय दा full video फैगोन नोंथांमोना नायबानो जाबाय